आंहा माथो ओंखाराखैमोन जे मानि थाखाय बे माथोआ ओंखाराखै जे बेखौहाय जे बिथांमोना खबर लाया जानिखि इनकाम जाया जे नोंथाङा इनकाम जायाखै जे मानि थाखाय बे इनकाम जायाखैमोन बैफोरखौ बिथांमोना लिरनो हायो। वाले मा जादोंलै दायो आङो बेरे मोदै एसे लोंनो नागिरदों जे दै कुहुमिया ओमफ्राय बेवहायसो गलायनानै लोंबा माने एसे साबसिन मोजां जायो। दाथ' जों थानायाव गैथ'वा नालाय रुमाबो एसे गोजान जायो बेनिखाय आखायावनो एसे लानानै जानोसै आरोना जे आं मानि थाखाय बेखौहाय जानो नागिरदों आंहा जे माथोआ दाखालि जानिखि बेवहाय तामुलपुर आनन्द बाजार जे बेवहाय जानिखि शु जादोंमोन जे फार्स्ट खालि आंहा माथोआ ओंखाराखैमोन बायलांबाय दाबो बोरैबा जाना दङ जे बिराद खस्थ' मोनदों आरोना आङो जानिखि नाटक एक्टिं खालामनाय बेयाव खोथा बुंनायाव जे मानो होनोब्ला एसे लासैयै बुंबा मानिया लाउड स्पिकार ना मा बुङो बेवहाय थांनामाया एसे गोसायै बुंनांगौ जायो जे सोरनिबा एसे लासै बुंबाबो माने लाउड स्पिकारा थाब हमो आरोना सोरनिबा हमा बिदि जायो आरोना जे ओरैबायदि खस्थ' मोनदों आङो जे सोरबा बुङो बेरे मोदैखौ माने लोंबा मानिया मधुमुखि जानिखि एसे बियो गारां बाहाफोरा माने एसे साफा जायो बिनि थाखाय आङो लोंनो नागिरदों तुलसि बिदि तुलसिजों आरो बिदि खालामनानै लोंबा माने साबसिन मोजांसिन जायो आरोना दा बेखौहाय आङो लोंनो नागिरदों जानिखि दाखालिहाय जे आंहा माथो ओंखाराखैमोन जे मानि थाखाय बे माथोआ ओंखाराखै जे बेखौहाय जे बिथांमोना खबर लाया जानिखि इनकाम जाया जे नोंथाङा इनकाम जायाखै जे मानि थाखाय बे इनकाम जायाखैमोन बैफोरखौ बिथांमोना लिरनो हायो जानिखि मानसिया मा प्रब्लेम जादों जे बेफोरखौ जे नोंहा मा जाबाय दिनैहाय जे नोंहा नाटकआव मानो माथो ओंखाराखै बैखौहाय बिथांमोना खबर लाया बिथांमोना आंखौ मिथिखायोमोन जे दाखालि जानिखि माजबाटाव बिथांमोना आंखौ मिथियोमोन आं बहुद सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दङ जे माजबाटाव थांबा माने आं न'आव थांगोन होननानै खिन्थागासिनो दङमोन बिनि उनावबो आंहाबो एसे गोबाव जाबाय नालाय खिन्थानाया मानो होनोब्ला जे बे थाखाया मोनबासो आं थाब थांनो हागौमोन जे बिथांमोना फुङाव लोगो हमनानै बुंदोंमोन फन खालामदोंमोन सुइच अफ बिथांमोना बिनि सिगां भिडिअ'थ' मिथिखाबाय बेखौ आं दुखु मोनदों आरोना जानिखि आंहा दा प्रब्लेम जागासिनो दङ जे बेखौहाय बिथांमोना खबर लायाखै दिनै साननै जालांबाय जे नोंनि माथोआ मा जादों मा प्रब्लेम बेखौथ' माबा खबर आं लायाखै दुखु मोनदों आङो नाथाय जे मानसिया मा जादों बयखौबो माने खबर लानांगौ सोरबा लोमजादों सोरबा खामानि मावनानै मोदोम सादों बेफोरखौ बिथांमोनाथ' जेबो पात्ता लाया बेखौ दुखु मोनदों बिथांमोनखौ जानिखि थियेटारनि सामलायगिरि बिथांमोनखौ आङो दुखु मोनदों आं बेखौहाय दा लोंनोसै बांद्राय बुंलिया दै गुदुं मोनबा माने मोजांसिन जायोमोन दा इनकाम जानो थांबा मानेया दैखौ मियाजों लोंनोसै दा एसे लोंनानैसै जानानैसै 40 थाखा लादो मिया बायदोंमोन आङो दखानाव 24 लागि दङ डेट बिनि माबाया वारेन्टि दायो थांनो ओंखारदों दखानाव साराब लायनोसै हि सुनो थाखाय जों थानाया बेयाव मानसि थाया न'खौ गोदानै बनायदों जोंखौ बेवहाय थानो होदों ओमफ्राय बेवहाय दैया एसे प्रब्लेम जे दमकल दङ जे दमकलनि दैया एसे आथा आरोना नै दमकला गाहाय बेयाव हा होदोंमोन नालाय नै बे गाहाय जालांबाय बेनिफ्राय जानिखि बिथां न' बनायदों जे बिथांमोननि खाय न' बिथिं दङ बेवहायनो आङो फिल्टार दैजों गस्ला एसे सुनो गानां दङ जे बेखौ साराब लायनानैसै सुनिसै आंहा जानिखि प्रब्लेम बेफोरखौ नोंथांमोनजों गेजेरजों आङो शेयार खालामबाय थागोन मा जायो मा जाया बेफोरखौ माने नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैयो आं शेयार खालामालासिनो थानो लुगैया बेनिखाय आं शेयार खालामनो लुगैयो आरोना जे आं बिदिनो शेयार खालामबाय थागोन एसे बारिथिं फैनांगौ आरोना बिथिं मोनसे बारि आरो मोनसे बैखिनियाव बारि मोनसे बारनांगौ ओमफ्राय बेयाव थानाया बिथांमोननि जानिखि न' बनायदों फिसाला सानै दङ बेयाव सासे गिदिरा फैगोन ओमफ्राय सासे उन्दैया बे खाय न'आवनो थागोन ओमफ्राय लामाखौ बैथिं जिंथिं बनायगोन बुंदों
ओमफ्राय थांला फैलायासो मादि जागोन मान लामा गोजान गारि सारि बायना लाबाबो मादि सखनगोन बिथिं खालामनानै बिथिं बनायगोन दां लामाखौ बिथिं बनायगोन दां बिथिं स्कुलथिं बनायगोन बुंदो आरोना बिथिं बनायगोन दां नै बाबुबा एसे ओमफ्राय नै न'आ बै न'आ आं बेयावनो सुनो फैगोन आं ने हिफोरखौ गस्ला एसे सुनो दङ बेवहाय फिल्टार दङ मैया बेयाव दुगैबाय आङो फार्स्ट फैनाय खालि बेयावनो दुगैबाय एसे आथा दुया दुगैनानै मोदोमाव आथा नांनाय मोनदों आइरन दङ आरोना आइरन थाबा बबेबा जायगाफ्राव दुया गाज्रि नालाय नै सासेया बेयाव मा खालामनो फैदों दुगैबाय नामा नोङो दे आं दखान थांना फैनोलै साराबलायनि नै बेयावनो फिल्टार हा माया माया माबा मिथिगौ नै न'आ बेनो बिथांमोननि न'आ नै दायो आरो स्कुल बारनांगौ स्कुल बारबासो नै माबा मोनो लामाया नै बे जाबाय LP स्कुल ना ME स्कुलसो जागोन दां नै दायो लामाखौ मोनबाय नै दायो थांगोन बिथिंहाय बैखिनियावनो दङ माबाया थियेटारनि पेन्डेला बेयावनो बाजार जायोदां मा बार खालि बाजार जायोबा बे जायगायानो जाबाय आनन्द बाजार बिथिं थांनोसै आङो बे जाबाय पेन्डेला बेयावनो बिथिं मा ड्रेन बनायदों नामा नै ड्रेन JCB गारि Yo. Oh. Hey. Belum. Hai, yang ini balas sini. Yang ini. Beohai nabli mijinguna mabaza dung lero thangni lingordu. Ro ne biting pura drain bonai dung mau ne dui lang nai nama. Ne no ji maba lang dung na. Pipe bohai na ne. Ini dui. Ne yo. Ada dung Bema hotel. Rupen fast food. Wow, wali, wow, mama tadi Porta. Amlet. Asal lain. Wah, kosto kelamai teman. Wah, deh, madam ni take unnao deh jiran ni sih. Thank you deh. Hah? Harsing. Guni jong amlet, arbi ma porta. Nih mijing ni unnao. Dani sih dia bisa dah kangbai. Isubai, duguybai, dose undubai, res kalambai, dayu income janu takai thang nisi ni ran bai nu jamusa ran bai nu bibu ni arnai ni kosla pen nisi suna bai dayu thang nisi jungsar ni jum thangmuna thangbai dani ki ang dokanu thangdomun nalai serap lain thangnayo lamayaw logo moन्दोंमोन dayu dong noi Bikramada mona dong थियो फ्राय dayu jung थांनोसै थुदो नै खाथियाव हाई स्कुल दङ ओमफ्राय जानोखि दहाय बैयाव ME स्कुल नालाय जानोखि स्टुडेन्ट जे बिथांमोनना जे आं जोङो फैबाय थादोंमोन जों सानैजों बेनिफ्राय आदा होननानै माथो हरदो ओमफ्राय आं भिडिअ लादिया जायासै आरोना ओमफ्राय माथो होनानै फैबाय बिथांमोना खाथियाव फैनानै हेंसेट लादो आरोना जे स्टुडेन्ट गथ'फोर आरोना भिडिअ लाबा मानेथ' नुनो मोनगौमोन जे आंबो भिडिअ लादियासै ओमफ्राय हेंसेट लाबाय बहानि होननानै आंखौ सोंदों ओमफ्राय आं बुंबाय आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि होननानै ओमफ्राय दे मोजां होननानै ओमफ्राय नामखौ सोंबाय आंनि आं गिरिधर बर' होननानै बुंबाय ओमफ्राय बिथांमोना थांबाय आरोना माथो होनानै दायो जोङो ओंखाम जानो थाखाय थांगासिनो दङ थाबायनानै ओंखाम जागासिनो नै आब' बिथिं माहाजन बोराय बिथिं मेदाम हिनजाव समायदो दे
Ebar बैसागु ना थिएटार जोबनाय लोगो लोगो Nere tinggi zoom. Apa mundusigun deh? Minta bila hatiku sapa kalau minta. Nah, apa mundusigun? Nilai susah ini. Betul ya, lah betul lah saya bahas nih mereka. Ikhlas mak sudah bisnya. Ano tuh orang bahas nih bayar ora? Ikhlas mak. Aku kan kejar. Baik cinta kang baik bersuruh kayak ini. Belum mau zakang tuh malah beda lang mana. Ini dia ungkap nang lana gile. Nusunnya better tuh mau namanya nosing oza itu deh. Wah tunggu. Miro tuh anane alu tuh salah pura. Jeng pilai bay nih makeup hola jeng na. Udah share pura biar hon mau yo jauh nadindu. Share di sini sih, ha? Dui gudung kalam dene, dui gudung matuni takayango, dui gudung kalam dong, dui gudung lung nise, bisa dan ki mau bidui nanti kusi kuhmia dui kalam nane lung nise. Nih jasi gunno, ha? Kantai? Oh, biar gusum jalan bay, sapu dungi. Mobile saja tu. Oh, Benu income janai jaga ya mana? Yo songo, mungkin bahaya zahiyo. Income songo orang nabi yo. Nah, yang ngupui bay di gedung kalam nani labu bay, dayu angane mudumuki mobi doi, isi dui lokop nani lung nisi. Yo sebeli bay dia isi. Di mis kalam nani lung nisi. Kulum kang bay juri. Kulum bay. Nah, biu musakon biu. Wah, titik kata. Binia raba. Nah, arah biu kulum bay. Arah biting kulum nang denai. Katanya musano hanai. Anai bem. Ai biman utorasa musangi morsal situ nanti kulum de bisur nai. Biting arah decoration. Bagurumba musana filai bay. Kita bagurumba musakon bisur sana ya. Bagurumba musana. Ini ya bagurumba pun musayo, Nepali pun musayo bicara. Kanji musayo. Nih, yo dabai, koseti musana dinti punai dini. Harus ada jamro, nabiya musai kedukon. Ini apa? Ma musana saudal. Hah? Gazri, mudang duduk. Beautiful. Hei, thang do nungna jubai. Koseti musana bungnaya bicara loudspeaker musakan bagurumba musana bini uno amok musana bicara bunggundayu. Nei, lain nabila bidung dasu. Nei, kulumbai. Angto kulum kangbai. Nei bicara drop man, bicara drop tikangra. Bitangnya dinin mama nato gale musa baino jubai ne musa baino firi dan waiting bini abu gaya ai ni sudah mo isti sana itu na sana aja kostum kayu gulang bagilla bagarumba musa na bini gila dinin nato efek sono sudah bini ya Nih bung bainu bagurumba musana ini lagau dabai nih musa kauri berapa biting Hah? Basu sama dia jagon musa nanggon bidangnya sautal musanena nama musana oh adibasi bihu raba biting nih bagurumba nih nai konanian Nepali musagun lasto mati oh ini ai biman teras
Satara Jubai Tamulpur Anando Jubai midai horne saha ni mabak langsing kam janeo nei bichirbo faibai थांनाय ओंखारबाय दिनै लास्ट नाइटमोन सवा जोबबाय दायो जों ओंखाम हटेलाव थांसिगोन ओंखाम जानो दिनै गुफुर दावखामोन लास्ट नाइट ओमफ्राय बियो मा जायगामोन आनन्द बाजारा दिनैनिफ्राय बाय बिदाय हो ओमफ्राय थांनोसै जे माथुआ दिनै आं एसे मोजां मोनदों जानिखि मा बुङो बिदै बेयाव एसे लोंनानै एसे हामनाय मोनसे दिनैसिमाव नै माथुखौ एसे फैदो आरोना बे जानिखि फार्स्ट खालि बे खालिथ' माथुखौनो आं माने फैयासै जि खस्थ' मोनबाय मादि हा मा नै मुखांखौनो नुवा नै पुतला बायदि माबा कय मिल गैया ना मा बुङो नाय भुत धुप होननानै गैया बिदिसो नुखायो बेखौ नै थांनोसै थांबाय जों सारमोना बेफोर खामानि मावगोन आं मावथ'ला थांनोसै ओंखाम जानायनि रुमाव डाइरेक्ट